गिबि गिबियावनो मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांखौ थेंक्स होनो सानदों। मानो होननानै बुङोब्ला बिथांनि बे मोजां मोनसे साननायनि गेजेरजों फार्स्ट टाइमनि थाखाय बड'लेण्ड CM काप फुटबल टुर्नामेन्टखौ होनाय जादों आरो बेखौ गिबियावनो BCDC लेभेलाव होनाय जादोंमोन। दिनै कनस्टिट्युन्सि लेभेल बे जाबाय आरो बे जानायावहाय जों दिनै नुबाय जे काउन्सिल लेभेलनि फार्स्ट खेलाया दिनै जागायजेनबाय बे दतमानि दासा स्टेडियामाव आरो जोबोद बयबो रंजानाय गोसोजों बेवहाय रायजो राजाफ्राबो गोबां पार्टिसिपेट खालायदों आरो गुबैयै बिनि थांखियानो जाहैबाय जाहाथे फुटबल गेलेनायनि गेजेरजों जोंनि बे बिटिआर ओनसोलाव थानाय जा इयुथ्सफोर बिथांमोनखौ मोजां साफा साफा फुटबल गेलेगिरि जाहाथे जोङो सोरजिनो हायो बेनि थाखाय बे थांखिखौ लानाय जादों आरो बे गेलेनायनि गेजेरजों जोङो प्लेयार्सफोरखौ सायख'नो नाजागोन जाय बिथांमोनहा मोजां गेलेगोन बिथांमोनखौ बड'लेण्ड FC आवबो जायगा होनाय जागोन आरो लोगोसेयै हयथ' गुबुन गुबुन क्लाबफ्रावबो बिथांमोना चान्सखौ मोनगोन। बेनिखायनो बे जोंनि थाखाय जोबोर मोजां मोनसे खाबु आरो सम आरो लोगोसेयैनो नोंथांमोना नुबाय जोंनावहाय आरोबाव थार्ड टाइमनि थाखाय जिहेतुके एसियानि बयनिफ्राय गोजामसिन दुरान्ड काप आरोबाव बेयो क'क्राझाराव जानो थांगासिनो दं। गुबुन गुबुन स्टेट आरो टाउनजों लोगोसे जोंनि बे जायगायावबो फैबावबाय। गतिके आं सानदों जिहेतुके जोंनि बे बिटिआर हालामाव गोबां माखासे फुटबल टेलेन्टेड प्लेयारफोर दं नाथाय जों बिथांमोनखौ जोङो मोगथाङाव नुयैखाय बिथांमोना मा रोखोम गेलेयो जों नुनो मोनामोन नाथाय नैबे खेलानि गेजेरजों जोङो बिथांमोनखौ सायख'नो थाखाय खाबु मोनबाय आरो लोगोसेयैनो बाव मोनसे जोंना मिशन दंफायो मा बेवहाय जाबाय पिस एन्ड इउनिटि थ्रु फुटबल। दा बेनिखायनो आं सानदों मोनसे गोथार थांखि लानानै बेखौ जोङो खालायदों आरो दिनै फार्स्ट बाव गेलेनायावहाय जोङो नुबाय मोननै टीमा बिराद मोजां नारा-नाथा नाजानायनि गेजेरजों फार्स्टआवबो बिथांमोना 1-1 जानानै दङ। मोजां गेलेदों बिथांमोना। आं सानदों गासै 10टा टीम जिहेतुके जों सेलेक्ट खालामनानै लादों बे 10टा टीमाव मोजां मोजां गेलेगिरि बिथांमोना फैगोन आरो बिथांमोना जोंनि बिटिआरनि इयुननि साफा साफा मोजां फुटबल गेलेगिरि जागोन।